बेसेबा गोबावनि उनाव दिनै खनसे भिडिअ आपल'ड खालामनो सानदां। लोगोफोर खोनासंदो। आखल गैयै हिन्जावनि पार्ट 5 जागोन बियो। बेखौ धोरोमनि लामा इउटुब चेनेलावहाय हगारनाय जागोन। लिरिक्सखौ साबसिन खालामनो नाजागासिनो दं, हायाखै। जानो हागौ नैबेबो फाइनाल जानाय नङा, अब्लाबो नाजानि मारै जायो। दसे खोनासंलांदो। मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थंआव गानहोजानाय मुलुग बादिल'। मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थंआव गानहोजानाय मुलुग बादिल'। मोजां राव रायज्लाया, रावजोंबो गोरोबनानै थानो हाया। मोजां राव रायज्लाया, रावजोंबो गोरोबनानै थानो हाया। गुबुननि फोरोंनाय बुंनाय बोसोनफोरखौ सोलोंनानै लानो हास्थाया। सैमा अमा मोसौफोरजों रुजु रुजु नखरनि बयखौबो रायो। सैमा अमा मोसौफोरजों रुजु रुजु नखरनि बयखौबो रायो। मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थंआव गानहोजानाय मुलुग बादिल'। बिखुनजोखौ फाग्लि बुङो, बिहावखौबो फाग्ला बोराय होननानै गाबज्रियो। बिखुनजोखौ फाग्लि बुङो, बिहावखौबो फाग्ला बोराय होननानै गाबज्रियो। एसे एसेयावनो रागा जोङो, बिसायखौबो मान सनमान होनो रोङा। गावनि आंगो नखरनि जाथि खुरमाफोरखौल' आलासि सानो। गावनि आंगो नखरनि जाथि खुरमाफोरखौल' आलासि सानो। मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थंआव गानहोजानाय मुलुग बादिल'। मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थंआव गानहोजानाय मुलुग बादिल'।
नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो माबोरै खालामबा साबसिन जाबावगोन। आं एसे गगा मोनदों, गुंग्राय गबाय थायो, मेथाइखौ मोजां रोजाबनो हायाखै। बाथ्राया क्लियार खोनायाखै जानो हासिगौ, अब्लाबो नायलांदो आरो शेयार खालामदो। खावलायदों आंनि वाट्सएप ग्रुप जेसेबांनाखि दं गासैयावबो आङो शेयार खालामगोन। अन्नानै शेयार खालामलायदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो सापर्ट खालामदो। बे चेनेला आंहा हारसिङैनि नङा, मोनसे हान्जानि। आं बेखौ ग्र' खालामनो सानदों एसे, जेन' नोंथांमोना सापर्ट खालामो, खोनासंलांदो आरो नायलांदो। थेंक इउ।